लागाव गाइस नै गाइस दायो नै मा मोननायदो अ माय गड नांगौबा नै सिख्लाफोर लागाव गाइस अ माय गड नै एबार ओरै नायसिदो आरोना गाइस दखाना आरोना ओरैहाय ओरैबो आरोना ओरै थांनि आं र' दानि बिदिनो लागाव मानसिया गाइस दखान wah मोनामलांजोबखायो आरोना गाइस माथो बुंबावनो बिदिनोसै गाइस हेलौ सालथे लोगो मोनलायबाय नै सालथेखौ बोरै खबर सबर मोजां दा ए हगारलाबायखो नोंलाय ओं थांसै आं ओरैजाय हेलौ एभरिवान बस खबर सबर बाल मानसिखौ नायदो फाग्ला जाख्रुबग्रा नुखायो खेला हेलौ गाइस वेलकाम टू माय यूट्यूब चैनल सो दिनै लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव दिनै गोसो गोथारै बरायलायबाय आरोना लोगोफोर दिनै आङो हाथायाव थांनो नागिरदों लोगोफोर बग्राजुलि हाथायाव गाइस नायलांदो दिनैनि भिडिअआ बोरै जायो लोगोफोर हाथायाव थांगोन आरोना आङो बग्राजुलियाव दिनै इन्जय मोजां जानो हागौ मोजांनो भिडिअआ नोंथांमोना नायदो आरो चेनेलखौ अननानै लोगोफोर साबस्क्राइब खालामना होदो जाय साबस्क्राइब खालामाखै आरो अननानै लाइक हो कमेन्ट खालाम शेयार खालाम आरोना गाइस बिदिनो अब्ला नायलांबाय थादो देखायलांबाय थानोसै आं फाइनालि गाइस थांगासिनो आरोना आङो हाथायाव बेजोंनो ससे थांबानो मोनबाय ह बैयावनो मोनसिगोनानो बारा गैला बैसागुनि हाथाया एसे मानसि जागोन बायदि मोनदां गोगोमनो गाइस लोगोफोर नुनो मोनगोन भिडिअआ एसे बोरै जायो नायदो कमेन्ट खालाम गाइस अ माय गड थांगासिनो ओइ नै स्कुला कक्राझारनि इंलिश मिडियाम हस्टेल थायो बेयाव गथ'फोरनि स्टेन्डार्ड खारना स्कुलालाय इयो बरियानो इंलिश मिडियाम उन्दै गथ'फोर फरायो बिराद बार बारदोंलै गाइस नायलांबाय था अब्ला गाइस लेबदेंग फाइनालि गाइस दायो बग्राजुलि मोनफैबाय आरोना आङो नायदो हाथायाव हाबैनोसै आङो गाइस ओइ दैथुनमोन नामा ब्र' दिनैसो माथो ना मारै आच्छा स' गाइस माने आं लोगोखौ लोगो मोनदोंमोन बेसेबा सिगांनि लोगोमोन आरोना खामानि मावनानै फैबाय इयो बेसेबा गोबावनि उनाव लोगो मोनबाय आरो लोगो ब्र' सालथेखौ लोगो मोनना बिदिनो मोजां मोनबाय जों ओमफ्राय दायो एबार नायदो हाथायाव हाबनोसै आं गाइस हाथाया एबार जाफुहांदों आरोना गाइस दासो जात्रा जाजेनदों आरोना
हाथायाहाय गाइस दाबायदियावसो जाखायो आरोना गाइस ओइ मा खालामदों गरम माथो मा ब्लग खालामदों नामा ब्लगार फाग्लासोलै गाइस लोगोआनो लोगो मोनखायो आरोना हाथायाव हाबबाथाय आङो सिनायजोबखायोना फाग्लासो हाबबानो लोगोआनो लोगो मथेथ' लोगो मोनजोबखायो ओइ मा लाखो ने दासो जादोंलै जाथ्रा गाइस हाथायानो उनावसो जालांगोन इयो माथो बुंबावनो र' गाइस देलायग्रा फानग्रासो थांसैलाय एबार पार्टनारनाव थांनि र' पार्टनारनाव दंना गैया इयो फैना फैयाखै आंनि पार्टनारलै र' आसोला Hey, benar. Wah, Itia Aji. Khबर kenika? Itia dikisi moy, Aji. YouTube link share korisin na moy. WhatsApp bot, saise? Suanai. Sawanai. WhatsApp tu muri, WhatsApp tu suanai. Biu bazaru nala ni bazaru. Acha, bonai sih moy. Bona, etiana. Nih guys, wah. Itu dukan tu mat. Sana yaru, moy kam. Sada ekta. Kela lung sinanggu, na? Kam. Hero aise. Oh. Kela Itia aisina, moy. Guys, lung sini silai. Menlang hai free awalnya kau lasu. Ini nakai roh itu, nakai, saha kam only. Guys, nih, dayu menlang bayi leng sini sila saha, gaza su. Itia dikisi moy, partner moy itu. So guys, dayang biar lebar na, nice delay. दासो जादों हाथायानो 11ता गाहाम जालायबाय थाब जाया आरोना माथो बुंबावनो क'क्राझारनि हाथायफोरखौलाय दादा गस्ला किमान पार्टनार खबर वाल आरो एकजनथ' इफाले ना पार्टनार खबर वाल ओइ इउटुबार बैसागु मानुई नायकेला इटिया होइसे बाजार तु नै लागाव गाइस दायो गिदिंलाबाय था ओरै दख'ना फानग्रासो थांनो र' बैसागुनि माबायदि जादों नायदो बाजारफ्रा नै ओरैबो आरोना ओरैखौ बेदरसो ओरै थांफिनसै आरोना आङो नै ओइ मा नायदों नै आसोल ओरैथ' गैला आरोना ओरै थांफिनसै आरोना गाइस आङो नायदोलाय
दासो जाहांदों आरोना मरेथ' बोरै जाखो हाथायानो दासो जादों मानसियानो जाथ'वाखै ओरै थांबावनोसैलाय नायसिदोलाय बबेथिं बबेथिं दंब्रा सिख्लाफ्रालाय र' नायनि ओरै थांफिन र' वाव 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 ओरैजाय होलांनोसै माय गड मेथाइ दामफावदोंलै ओरै गाइस कपिराइटसो फैगोन ना कपिराइट फैयो ना मा फैयो आं जेबो मिथिला आरोना गाइस मरेथ' बानायसिलाबाय थानोसै आरो आसोल माथो मानसियानो गैयालै बाला जाला बैसागुनि बाजारा माथो मानसियानो गैया हाथायानो ओरैथ' गैला गिदिंसिलाबाय था होननायसो मरेथ' কি হৈছে কেলা মানুহ নাই বাজাৰত কেলা নাজানে মই এইটো কেলা যাম ইয়াত আমার লগে লগে লইছে তাতে লগে কইছিল ओरै फैलायबाय आरोना गाइस फाननायथिं थांगोनब्रा नायलांबाय था लोगोफोर मरेथ' गिदिंलागासिनो आरोना गाइस नायलांबाय था ओइ दादा आइसे आइसेलै ना इटिया ब्लग बनायसै মই इटिया भिडिअ बनायसै गाइस आं नै दा आदानि दखानाव फैलायबाय आरोना आंनि बेस्ट आदा आरोना इयो मोजां बे दखानावनो फैयो आं बांसिनानो मरेथ' ओरै दसे हाबनानै जिरायनाय जासिगोन आरोना बे दखानावहाय नायसिदो बैयाव बहेम लागाव गाइस नै गाइस दायो नै मा मोननो नायदो अ माय गड नांगौबा नै सिख्लाफोर लागाव गाइस अ माय गड एबारसो एसे मानसि जांदों आरोना गाइस हाथायावहाय लोगोफोर जाहांगासिनो जागोन लासैनो र' बार'थासो जाबाय जानांगौ टाइमाहाय लोगोफोर
थांनि र' थांनायजोंनो थांबाय था होननायसो जाबाय आरोना दायो आं ओरै गेजेरजों हाबनानै इयावहाय थांफिनसै आरोना ओइ नै बेयाव बेरायदों बा नै Janai. दखाना आरोना ओरैहाय ओरैबो आरोना ओरै थांनि आं र' दानि बिदिनो लागाव मानसिया गाइस दख'ना दखान wah मोनामलांजोबखायो आरोना गाइस माथो बुंबावनो बिदिनोसै हेलौ सालथे लोगो मोनलायबाय नै सालथेखौ बोरै खबर सबर मोजां दा ए हगारलाबायखो नोंलाय ओं थांसै आं ओरैजाय ए हेलौ हेलौ एभरिवान बस खबर सबर बाल मानसिखौ नायदो फाग्ला जाख्रुबग्रा नुखायो खेला फाइनालि गाइस आं दायो बिराद हासुनो ओंखारबाय हासुनो ओंखाराखै नै बेयाव फैबाय आङो नै गाइस बेयाव फैबाय बेनिफ्राय टमप्लेट हासुहरनोसै ओमफ्राय भिडिअ'आथ' बिराद गोलाव जाखाबाय भिडिअ'खौबो बेखिनियावनो फोजोबनो होनना फैखाबाय आरोना आं गाइस ओमफ्राय नै ओरै मार्केटआ हाथायाखै ओरै नै आं बेयाव एसे गारनोसै आरोना 1 नाम्बार नै दा नैबेयाव गाखोबाय आं बेयाव गाखोनानै ओरै जेर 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 होसिगोन जाहैदों आरोना आङो अब्ला गाइस माथो बुंबावनो भिडिअ'खौ मोजां मोनबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो गोसो गोथारै साबसक्राइब खालामना गालांदो आरोना अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय लोगोफोर